बर'ना हारसा दिनै जोंना BPF हान्जानि सेरेमनियेल जिथु जयनिं प्रग्राम दिनैनिफ्राय आरम्भ दिनै प्रथमाव फासनि सेरफां आरो रौता समष्टि मोननैजों ज' जानानै BPF हान्जायाव जायफोर जइन खालामनो नागिरदों बेखौ सेरेमनियेल जों खालामदों। BJP नि गोबां दङ आरो UPPनिबो दं आरो कंग्रेसनिबो दङ। बे मोनथाम हान्जानि गोबां मावथि कर्मिफ्रा जोंनि BPF हान्जायाव हाबनायखौ जों दिनै रौता समष्टि आरो फासनि सेरफां समष्टियावबो 1000निबो बारा जयनिं खालामदों आरो नैबेहाय दा भैरबकुन्द हरिसिङा आरो धनस्री बे मोनथाम समष्टि लोगो नांनानै BJP नि कर्मियाथ' जेनेबा 130 जन ओमफ्राय UPPL हिसाबै मथथे 1000 एबाब दिनै UPPL BJP आरो बै भटार पार्टि मिलायनानै 1000 एबाब जोंनि BPF हान्जायाव जयनिं जाबाय। दा जों बेखौनो आसरित मोनदों जोंहाथ' दा BPFआ सरकार गैया। सरकार गैयैयावबो मिथिखासेयावबो UPPL आरो BJP खौ मानो गाज्रि मोननानै जोंनि दलाव हाबखो जों बुजिनो हायाखै। जेन हक जोंनाव हाबनो नागिरनायखौ जों आजावनानै लाबाय आरो जोङो जयैनो मावलांगोन। जेब्ला सरकार फैयो जों खोथा होदों जे नोंथांमोना मा समस्यानि सायाव समाधान खालामजानो लुबैयो बा नोंथांमोना मा अभाब गोग्लैदों रायजोनि जानानै बेफोरखौ जोङो समाधान खालामनानै होगोन। जों बेफोरखौ खोथा होदों। सरकार फैग्रोथों जोङो दा ज' थानांगौ जयै मावलायनांगौ आरो बेवहाय खालि बर'निल' खोथा नङा गरखायाबो हाबदों मुस्लिमाबो हाबदों बर'बो हाबदों गार' राभा बेंगलि गासिबो जाथिनि UPPL खालामनाय आरो BJP खालामनाय आरो भटार पार्टि बे मोनथाम पार्टिनि मावथिफोर आरो कर्मिफ्रा जोंनाव 1000नि एबाब दिनै जयनिं जाबाय आरो बे जयनिं हाबाफारिया खालि बेहायल' नङा जालांबाय थागोन। चिराङावबो जागोन आरो भेरगावआवबो जागोन क'क्राझारावबो जागोन गसाइगावआवबो जागोन। मथथे खोब मोजां आं आसा खालामदों फैगौ समनि जिथु निर्बाचन इलेक्सन बेवहाय BPF हान्जाया साक्सेस जागोन। बे पाब्लिकआ नायगासिनो दङ UPPL खौ मोनसे आसा खालामदोंमोन खिन्थु बे आसा खालामनाय बायदि बिथांमोना नुवाखै जायनि दारै माने मोनसे रायजोआ मोनसे आसा खालामदोंमोन जे प्रमद बर'नि दारै जों माबा मोनसे आसा खालामनो हायो। ओंखायनो गुबुन जाथिफ्राबो लोगो लादोंमोन गोदान सरकारा माबा मोनसे मावना होगोन होननानै खिन्थु खुगाल' जेबो मावाखै। बिसोर माने BTCनि फैसाखौ बख'नानै बोरै रानलायनानै जानो हागोन नों बांसिन जानो हायो ना आं बांसिन जानो हायो बिनिसो कम्पिटिसन जाबाय थादों। खामानि मावनायनि कम्पिटिसन जायाखै एकदम जिर' दे।